So लोगोफोर दिनैथ' ओइचएस रिजाल्ट होबाय नङा होमबा बिदिनो आं मोनसे बिराद मोजां मोनसे अपरचुनिटिस खोन्थानो सानदों नोंथांमोननो जोंनि फंबाय बिनानावमोननो जेन फैबाय थानाय यां जेनेरेसनफ्राहाय जेन मोजां मटिभेट बा मोजां एडुकेसन सिस्टेमाव थांनो हायो दा बिदिनो मोनसे आं बिराद मोजां अपरचुनिटिस खोन्थानो फैदों बे जाहैबाय जोंनि IIT गुवाहाटीनि मोनसे बिराद मोजां अपरचुनिटिस नोंथांमोना भिडिअखौ एन्ड नायलां आरो बे भिडिअखौहाय अन्नानै बयबो शेयार खालामना हो मानो होनबा जेन बयबो मिथिनाय बायदि स' बिदिब्ला बारा गोबाव खालामला आं A to Z खोन्थालांसै आरोना फारि फारि स' लोगोफोर बे क्रसनि नामानो जाहैबाय बेचलर अफ साइन्स डाटा साइन्स होनना बुङो जायखौ जोङो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बे मोनसे जोंनि ओरैबायदि मोनसे अपरचुनिटिस आरोना ओरैबायदि मार्केटाव भेलु जानानै दङ बे मोनसे डिग्रियाहाय दा जोंनि माखासे बर' स्टुडेन्टफ्रा जोंनि यां जेनेरेसनफ्रा जेन मिथिया रावबो खोन्थानानै होग्रा गैया स' बेखायनो आं बे भिडिअखौ लाना फैदों जेन अन्नानै बयबो मोनसे मोजां वेजोंहाय थांनो हायो स' बे बेचलर अफ साइन्स इन डाटा साइन्स आर्टिफिशियेल होननाया मोनसे ओरैबायदि मार्केटावहाय ओरैबायदि भेलु जानानै फैदों स' नोंथांमोना आं एप्लिकेसनखौ अन खालामबाय नोंथांमोना नायलां स्क्रिन रेकर्डिं खालामना होगोन आङो साइडआव स' बिनि एप्लिकेसनाहाय जाहैबाय स्टार्ट जानाया एप्रिल 14निफ्राय जादों आरो लास्ट डेटआहाय जाहैबाय 30 मे आरो बिनि क्लासाहाय जाहैगोन सेप्टेम्बरनि 1 तारिख 2025निफ्राय जागोन आरोना बिनि क्लास स्टार्टिंआहाय बे क्रसआनो जाहैबाय अनलि साइन्स स्टुडेन्टफोरनि थाखाय जायफोर फंबाय बिनानावमोना ओइचएस पास जाबाय बिथांमोननि थाखाय आरोना बे क्रसआहाय बिनि क्रसआ 4 इयार्स नोंथांमोना नायलां आरो फारि फारि आं गासिखौबो खोन्थालांगोन बियो साइन्स स्टुडेन्टफोरनि थाखाय ओमफ्राय दायो थांगोन एडमिसनाव थांगोन एडमिसनाव आं नायनोसै मा मा दं नोंथांमोना फरायलांबानो जाबाय आरोना आं स्क्रल डाउन खालामलांसै नै बेयाव नायनो हागोन नै एडमिसननि बियो बेवहाय होनाय दंजोबखायो डेट होनाय दं एप्लिकेसन डेट आरो लास्ट डेट ओमफ्राय क्लास स्टार्ट गासिबो होनाय दं एलिजिबिलिटि क्राइटेरिया स्टुडेन्टफ्रा नायनानै लानो हागोन जोंनो मा एलिजिबिलिटि जानोबा मा नांगोन नोङो 60% नांथारगोन मेथामेटिक्सआ कम्पालसारि थानांगोन 60%आ ओमफ्राय जायफोर स्टुडेन्टफ्राहाय जेडब्लिउ एडभान्सआवहाय पास जादों बिथांमोननि माबायाहाय डाइरेक्ट एडमिसन जागोन आरो जेबो अनलाइन टेस्ट लानाय जानाय नङा ओमफ्राय जायफोरा जेडब्लिउ जायाखै बिथांमोना अनलाइन टेस्ट जागोन 80 कुइसना 80नि जागोन 2 आवार्स जागोन आरो अनलाइन एग्जाम ओमफ्राय डकुमेन्ट्स रिक्वायर्ड टु साबमिट युवर एप्लिकेसन बेवहाय मा नांगोन नै क्लास 10नि मार्कशीट एन्ड सार्टिफिकेट आरो 12नि मार्कशीट एन्ड सार्टिफिकेट बेखौहाय नायजोबदों नै दा बियो जोंनि गेजेराव ओरैबायदि डिमान्ड जानानै दं आरोना माने जोंनि माखासे इयुथ्स जोंनि स्टुडेन्टफ्राहाय मिथिया रावबो खोन्थाना होग्रा गैया स' बेखायनो आं बेखौहाय लाना फैदों बे अपरचुनिटिसखौहाय आं खोन्थानो होननानै लाना फैदों एडमिसन प्रसेस एन्ड सेलेक्शनफोरखौ नायदों नै इउ विल हेभ टु कमप्लिट द एप्लिकेसन फर्म पे द एप्लिकेसन फिसाहाय 500 जागोन बिनिफ्राय एन्ड साबमिट विल रिक्वायर्ड डकुमेन्ट्स बिफोर द एप्लिकेसन डेडलाइन So our your application will be received by the admission team at IIT Guwahati and your eligibility will be determined. So बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरोना नै आं बेयावनो दंजोबबाय दै मा नांगौ आं नोंथांमोना वेबसाइटआव थांनानै नायहैबानो मोनगोन आरो हाबनानै नायबानो मोनगोन बेवहाय ओमफ्रायो बेनि माबा मा होनो टिउसन फिसखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै टिउसन फिसाव थांबाय जुदि नै एडभान्स सार्टिफिकेट डाटा साइन्स AI जुदि नोंथांमोननो एडभान्स सार्टिफिकेट लानोबा बिनि फिसाहाय जागोन 1,30,000 नायना लादो नै डिप्ल'माबो दं डाटा साइन्स AI बे 2 इयार्सनि खोमा ओमफ्रायो BSc in Data Science AI ओमफ्राय BSc Honors in Data Science AI बेयाव दंजोबखायो नोंथांमोना नायनानै लादो फिसखौ नै बियो 4 इयार्सनि BSc in Data Science AI बियो 3,49,000 थांगोन आरोना 4 इयार्सजोंहाय
टटेल फिस होनाय दं नै 3,49,000 बेखौहाय नोंथांमोना नायना लादो न'खराव सोरबाफोर गोरोंफोर दंब्ला बिथांमोनावबो सोंनानै लानो हागोन जोंनि फंबाय बिनानावमोनाहाय मानि IIT होनबाथ' जों मिथिखायो बिराद मोनसे मोजां इनस्टिटिउसन जों बांसिनानो मानसिफ्रा सानो IIT आव खालि इन्जिनियारिंफ्राल' फरायो सानो आरोना बेयाव इन्जिनियारिंल' नङा बेवहाय नोङो आर्ट्सनियाबो नों फरायहैनो हागोन आरो साइन्सनिफ्रायबो नों फरायहैनो हागोन इन्जिनियारिंआथ' इन्जिनियारिं थाखाबाय टेक्न'लजि नालाय बियो इन्डियान इन्सटिटिउट अफ टेक्न'लजियाथ' थाखाबाय ओमफ्राय दायो थांगोन होनाय दंजोबखायो आरोना प्रग्राम हाइलाइट जुदि नों बेखौ प्रग्राम हाइलाइटआव नायदो नै नोंसोर फरायदो दै बेवहाय होनाय दंजोबखायो बेखौ फरायबा मा जागोन बेयाव दंजोबो ओमफ्राय बेयो प्रग्राम डिटेल्स डिउरेसन मेक्सिमाम डिउरेसन अफ द प्रग्राम इन 4 years नोंथांमोना 4 yearsजोंहाय बेचलर अफ साइन्स डाटाखौहाय नोंथांमोना फोजोबनो हागोन जुदि नोंथांमोना मेक्स खालामनो गोसोबा 8 yearsसिम फरायनो हागोन आरोना जुदि कमप्लिट खालामनो गोसोबा 8 yearsसिम फरायनो हागोन नोंथांमोना 4 yearsआव सार्टिफिकेटखौ मोनगोन आरो डिग्रिखौहाय सार्टिफिकेट एडभान्स सार्टिफिकेट बेहाय नर्माल डिउरेसन 1 year 2 years 2 years दं नै बे माबाया एडभान्स सार्टिफिकेट इन डाटा साइन्स एन्ड AI 2 yearsनिबो दं 1 yearsनिबो दं ओमफ्राय डिप्ल'मा डाटा साइन्स एन्ड AI बेबो 2 years 4 yearsसिम दङ बियो BSc डिग्री इन डाटा साइन्स एन्ड AI बियो 3 years 6 yearsसिम दं ओमफ्राय BSc अनार्स डिग्री इन डाटा साइन्स AI बियो नोङो 4 yearsआवहाय कमप्लिट खालामनो हागोन ओमफ्राय नों लाबावनो हायोबा 8 yearsसिमाव नों मेक्स खालामनो हागोन आरो बेखौहाय टिचिं एन्ड एसाइनमेन्ट बेखौ नोंथांमोना फरायनो लादो माने वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना गाव गावनो फरायनानै लानो हागोन आरोना बिनि डिटेल्सफोरखौहाय फिस स्ट्राक्चारफोरखौ नायदोनै होनाय दंखायो फिसआ बेसेबां माने एडमिसनावहाय नोङो 50,000खौ होग्रोनांगोन आरोना स्टार्टिंआव एडमिसनावहाय ओमफ्राय क्रस रेजिस्टार्स 1,000 ओमफ्राय नोंथांमोना नै कन्टेक्ट डिटेल्स होनाय दं लास्टआवहाय एडमिसन बेवहाय मोनसे जिमेल दङ बेयाव थांनानै नोंथांमोना बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन मेसेज खालामनो हागोन आरोना बे जिमेलावहाय आरो मोनसे बुस्थु नायबावनोसै केरियारावहाय थुनोसै बिनि केरियार माबाफ्राव जों मा खालामनो हागोन बेवहाय नायनो हागोन नै केरियाराव बेयाव दंजोबो गासिबो नोंथांमोना जास्ट हाबनानै नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि कनफिउस सानोब्ला सोरबा गोरोंफोरनाव एसे सोंनानै नायबानो जाबाय न'खरावहाय लानाया मोजां ना लायैया मोजां स्टुडेन्ट एक्सपिरियेन्स नैबे नायगोन स' भिडिअआ बेनोसै जे जायफोर फंबाय बिनानावमोनहा जेन इन्टारेस्टेड बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन स' बेखौहाय सासे बिब'आ आंनो हरदों बे लिंकखौहाय बियो गुवाहाटि IIT आवनो फरायो स' भिडिअआ बेनोसै नोंथांमोनहा जेन जायफोर फंबाय इन्टारेस्टेड फरायनो गोसो खालामनो हागोन बिनि मार्केटिं भेलुआहाय ओरैबायदि डेभेलप जानानै दं दायो नोंथांमोना सिङाव हाबनानै बिनि माबाफोरखौ नायजोबो आरोना लिंकआव थांनानै आं लिंकखौ होगोन डिसक्रिपसनाव गोजौआव होना होगोन नोंथांमोना थुनानै नायना थादो आरोना बिनि क्लासाहाय अनलाइन जागोन आरोना अनलाइन क्लास लानो हागोन बेखौ भिडिअखौ आं एसे मोजाङै बानायगौमोन मानो होनब्ला आंना मबाइलनि स्टरेजआ बारा गैया बेनि थाखायनो आं एसे सर्टै बानायबाय आरोना नोंथांमोना नायबानो मिथिगोन बुजियाबा नोंथांमोना सोरबा गोरों दङब्ला एसे सोंनानै नायबानो जाबाय आरो इउटुबाव नाय नोंथांमोना इउटुबाव नुजोबगोन बे डाटा साइन्स बेचलर अफ साइन्स डाटा साइन्स आर्टिफिशियेल AI माबायदि नोंथांमोना सार्च खालामनानै इउटुबाव नायबानो नुजोबगोन आरोना माबायदि स' बेनोसै जेन जोंनि फंबाय बिनानावमोनाबो बे अपरचुनिटिसखौ लानो हायो सासे IIT नि स्टुडेन्ट जानो हायो स' बेनो आरोना